दिनै आं इउपिपिएलखौ बुंदों, गाबोन आं बिपिएफखौ बुंनांगोन। दिनै आं बिजेपिखौ बुंदों, समफोर आङो कंग्रेसखौ बुंनांगोन। दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ बिथांमोनखौ बुंनांगौनि कर्तब्यआ जोंनि, नङा होमबा? बुंनांगोन। दिनै आं बेखौनो बुंनो सानो, मानगोनां प्रमद बर'नि सरकारखौ आं गोबां समाल'सना खालामनो गोनां जायो। गिबियावनो आङो दुलाराय बर' माहारिखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायहरदों आरो साबायखर बावहरदों, जायफ्रा गोसो सिङाव जोंखौ गोसोखांबाय, जायफ्रा नायहैबाय आरो जायफ्रा नायहैनो हायाखैसै गोसोखांनानैल' थानो गोनां जाबाय, आरो जायफ्रा दिनै मन्दिराव गिर्जायाव जोंनि थाखाय आर'ज खालामबाय, बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयबो बर' रायजो राजाखौ, बिटिआरनि रायजो राजाखौ आङो, बिटिसिनि रायजो राजाखौ आङो दिनै हामबाय होनदों। आङो गोबां खोथा आं बुंनो सानाखै, आङो जेनाखै बर' रायजो राजा नोंथांमोन, आं बिक्रम दैमारि, सिगाङाव जेरै दङ आं बिदिनो दङ, आरो सिगाङाव जेराव नोंसोरो जि जायगाफ्राव आंखौ नुदोंमोन बेबायदि नोंथांमोना आंखौ नुफिनगोन। फोरमायनांगौ गोबां खोथा दङ। आङो जेलनि बाहेरनि खोथाखौसो आं बुंबाय थादोंमोन, नाथाय आरो जेलनि सिङाव गोबां थाखुमानाय दुखुनांथावना खोथाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो गोनां दङ। दे नोंथांमोननि साननाय बायदि, सोंनाय बायदि आं दिनै बेखौनो बुंगोन। जेलाव जायफ्रा दिनै हरनो थाखाय जोंखौ प्लान पलिसि खालामबाय, आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होनदों। आंनि सनमान, आंनि मार्यादा, मर्यादा, आंनि हमाय नस्थ' जादोंब्लाबो जेलाव मिथिनांगौ गोबां खोथाफोरखौ दिनै मिथिनो मोनबाय। बिनि थाखाय जायफोरा दिनै बेबायदि प्लान पलिसिखौ खालामनानै जेलनि थाखाय बाखिन्दा खालामबाय 91 डेजनि थाखाय, आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। फैबाय थानाय समाव बुंनांगौ गोबां खोथा दङ, फोरमायनांगौ गोबां खोथा दं। आं रावनिबो सुथुर नङा, मावनांगौ जोंहा गोबां खामानि दङ। सोरनिबा राजनितिकआ खहा जालांनो हागौ, नाथाय जोङो जाथि हिसाबै जोङो थांना थानायनि खामानिखौ जोङो मावनांगोन। आं गोबां खोथा बुंनो सानाखै, फैबाय थानाय समाव आं नोंथांमोननि गेजेराव आरो फिन आरो फैफिनगोन। सोरनि खैसा खालामनायाव दिनै सोरनि थाखाय आङो बिदि फैनांगौ होननानै सोंनायाव आं दिनै बुंनांगोन, आं सोरखौ लानानै खोथा बुंबाय थायो, सोरनि थाखाय आं दिनै जाथिनि खोथा बुंबाय थायो। जोंहा जेराव रुलिं गभर्नमेन्टआ सोर दं जों बेखौ बुंथारनांगोन। दिनै आं इउपिपिएलखौ बुंदों, गाबोन आं बिपिएफखौ बुंनांगोन। दिनै आं बिजेपिखौ बुंदों, समफोर आङो कंग्रेसखौ बुंनांगोन। दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ बिथांमोनखौ बुंनांगौनि कर्तब्यआ जोंनि, नङा होमबा? बुंनांगोन। दिनै आं बेखौनो बुंनो सानो, मानगोनां प्रमद बर'नि सरकारखौ आं गोबां समाल'सना खालामनो गोनां जायो। नों जेरै गलांदों जोंबो गनो लुबैयो, अनसुलि बिमाजों संसार जानो जोंबो लुबैयो। जोंनि खोथाखौबो गोसोखां फंबाय बिक्रम, बेसेबां दुखुनांथावना। प्रमद बर' सार बिथाङा बुंदों, नंगौ सैथोखौनो बुंदों, जे एनडिएफबिखौ लानानै जों सिन्था सजा खालामगासिनो दङ। एनडिएफबिखौ सख'नो थाखाय जों अहरह रायज्लायगासिनो दङ। येस, जों नुदों थांदों, नाथाय गासैबो मानो उल्था? नोंथाङा दिनै बुंनाया दिनै जाब'जिबन कारादन्द नै दाख्लैबावै पेपारे मिडियारे गासिबो ओंखारजोब्बाय। आरो नै रिसेन्टलि 6-7 जनसो एक्स एनडिएफबिफ्रा जाब'जिबन कारादन्द जानो थांगासिनो दं। प्रमद बर' सार, नोंथाङा बिथांमोननि जिबनखौ बासायनो हागोन ना हाया? दिनै आं बुंगोन। दुखु दामोन रायजोफोर, आंनि बुंनाय, आंनि सोंखारिनाया नोंथांमोननि जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ नोंथांमोना निमाहा खालाम। नाथाय आं नंगौखौ बुङाब्ला बोरै थानो हानो? बुंनांगोन। फैबाय थानाय समाव आङो प्रेस मिटनि गेजेरजों गोबां खोथाखौ फोरमायगोन। दिनै समबो गुसुं आरो